Hi there, welcome back to my channel. FRA 2006, Mani Forest Rights Act 2006, Hagrani Hani Ain. Nengtanga beni somoन्दै मिथिखागौ जानांगौ। आसामाव दिनै बेसेबां बे आयेननि गेजेरजों बेसेबां हाग्रानि हा राननानै होखो नोंथाङा मिथिगौ नामा? बेनि अनगायैबो बेसेबां एप्लिकेशन मोनखो आसाम गभर्नमेन्टआ? बे एप्लिकेशनफोरनि बेसेबां एप्लिकेशनफोरखौ एप्रुभ खालामनानै होखो आरो बेसेबां एप्लिकेशना पेन्डिं जानानै दङ? इट्स ए बिग नाम्बार बिग नाम्बार दसे उनाव आं फोरमायगोन। आरो माखासे एप्लिकेशनफोरखौ रिजेक्टबो खालामदों। आसामावबो खालामो, गुबुन रायजोफ्रावबो खालामो, स्टेटफ्राव। भारतनि कर्नाटकायावनो बयनिख्रुइबो बांसिन रिजेक्शन जायो दे। 89% रिजेक्शन। That means हाग्रानि हाखौ होआ कर्नाटकायाव। रिजेक्ट खालामथारो गासिखौबो अलमोस्ट 90% रिजेक्ट खालामो, होनो गोसो गैया। दिनै जों बेनि सोमोन्दैनो सावरायगोन गुवारै। Let us get going. Some more numbers. 2006 निफ्राय 31st December 2025 सिमनि डाटा देबियो। आसामाव 1,80,512 एप्लिकेशन मोनखांबाय। बेनिनो 87,436 एप्लिकेशनफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ एप्रुभ खालामनानै होबाय। And that is equal to 46.38%. Alright? माखासे रिजेक्शनबो जादों दे। 16,379 एप्लिकेशनफ्रा रिजेक्शन जादों, which is 8.69%. Not a big number. It's not a big number. Okay. आरो दा माखासे एप्लिकेशनफ्रा पेन्डिं जानानै दङ दे, पेन्डिं जानानै दं। 84,697. Such a huge number. एट्थ' गिदिर अनजिमा बियो। 84,697 एप्लिकेशनफ्रा दासिमबो पेन्डिं जानानै दङ। आसाम गभर्नमेन्टआ जेबो एक्शन लायाखै, नाथाय मानो? Why? What is the reason? 44.93%. Huge number, guys. बे अनजिमाया जोंनो मा फोरमायो? बे अनजिमाया जोंनो फोरमायो आसाम गभर्नमेन्टआ हाग्रानि हाखौ होनो थाखाय गोसो गैला। That is the meaning of this. 44.93%, 84,697 applications दाबो पेन्डिं जानानै दङ। आसाम गभर्नमेन्टआ जेबो एक्शन लायाखै। गोसोआव लाखि रायजोफोर, आसाम गभर्नमेन्टआ एक्चुअलि होनो गोसो गैला। बेखौनो आं सानदों। नोंथाङा मा सानो? कमेन्ट सेक्शनाव लिरनानै हरदो। Now let us compare the numbers. आसामनि बे नाम्बारखौ गुबुन हादोरफोरनि नाम्बारफोरजों एसे रुजुनानै नायनि दे, where we are. नैबे जाहैबाय claim received by state. Okay, this is a chart. Number 1 आवनो दङ छत्तीसगढ़ with 9,47,479. छत्तीसगढ़आव माने मानसिफ्रा हाग्रायावसो बांसिन थानोसै नामा? No, I might be wrong. I'm just guessing why such a big number. 9,47,479 applications. Alright. Second आव दङ जोंहा Orissa, Telangana, Madhya Pradesh, Maharashtra, Karnataka, Andhra Pradesh, Tripura दं. Gujarat, then Assam. Assam 10 position dong they with 1,80,512. All right. Now, pending claims percentage by state. Number 1 on the Telangana, 50.27%. Telangana over Mate Huane Nama. Money for a pending. 3,29,367 applications have pending dong. Telangana. Second position now Jangni Assam. 84,697, 44.93%. Gujarat, Orissa, Jharkhand. Alright, big numbers.
आसामाव गोबां एप्लिकेशनफोरखौनो एप्रुभ खालामबाय दे 87,436 एप्लिकेशनखौ एप्रुभ खालामजाबाय आगोलाव आं बुंखादों नाथाय हायालाय बेसेबां हा होखो in terms of area 1,93,272 hectares बे हाखौ राननानै होबाय दे आसामाव हाग्रानि हा which is equal to 1,932.72 square kilometer. Big number दे बियो एक्चुअली BTR नि around जोंनि बड'लेण्डनि हा एरियानि 22% बुंजायो ओके नाउ जोंनि बड'लेण्डआवलाय बेसेबां हाग्रानि हा दं जोंहा दङ 3,234 square kilometer which is 36% of Bodoland area. Bodoland जेसेबां हा दं बिनि 36% actually हाग्रायाव दं. Do you think it's a big number? बे अनजिमाया मोनसे गिदिर नम्बर नामा? No. मानोना मिजोरामहा दङ 85% फरेस्ट एरिया 85% टोटल लैंड एरियानि 85% आनो हाग्रायाव दङ मिजोरामाव huge number दुलाराय भारतनि बेनो biggest highest number दे मिजोराम has the highest number of percentage हाग्रानि हा alright दा हाग्रानि हाखौ सोर मोनो शेड्यूल ट्राइब आरो माखासे ट्रेडिशनल फरेस्ट डुवेलार्स बे मोननै केटेगरिनि सुबुंफोराल' हाग्रानि हाखौ मोनो दे दा मोननायनि राहाया मा व्हाट इज द प्रोसिडियर्स आं बिनि सोमोन्दै आगोलाव सावरायखांबाय आं मोनसे भिडिअ खालामखांबाय दिनै आरोबाव खेबसे सुंद'यै सावरायबावनि बे प्रोसिडियरनि सोमोन्दै मारै जोङो हाग्रानि हाखौ मोननो हायो अलराइट सासे मानसिया एबा कमिउनिटि रायजोफोरा जयै एबा हारसिङैनो सासे मानसिया एप्लिकेशनखौ होनो हायो ओके नाउ बे एप्लिकेशनखौ सोरनो होगोन एप्लिकेशनखौ होनांगोन ग्राम सभाया मोनखांनानै नोंथांनि एप्लिकेशनखौ जुदि एप्रुभ खालामोबा बे एप्लिकेशना थांगोन सब डिविजनल लेभेल कमिटि अफिसाव बिथांमोनाबो नायबिजिर खालामगोन नायबिजिर खालामनायनि उनाव जुदि एप्रुभ जायोबा नेक्स्ट लेभेलानो जाहैदों डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि बे कमिटियाव थांनानै आरो नोंथांनि बे एप्लिकेशनखौ आरो नायबिजिर खालामगोन बिथांमोनानो एप्रुभ खालामो बिथांमोना एप्रुभ खालामनायनि उनावनो नोंथाङा हानि पट्टाखौ मोनगोन एबा टाइटल्स हानि पट्टा एबा टाइटलखौ मोननो हागोन that is the procedure very simple straightforward all right guys थासारिया मोजां नङा हाग्रानि हा पट्टा मोननाया जोबोद गोब्राब जाबाय दे नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ आरो बे बाथ्राया जोंनि आसामावल' नङा भारतनि गुबुन रायजोफ्रावबो बेबायदि थासारिखौ नुनो मोनदों राजस्थानावबो नुनो मोनदों नैबे भिडिअखौ नाय एसे मोजाङै बुजिनो हागोन धन्यवाद सभापति महोदय आपने आज बजट पर बोलने का अवसर प्रदान किया 78 पेज के इस बजट भाषण में देश के जरूरतमंद आदिवासी दलित पिछड़े किसान मजदूर एवं शिक्षित बेरोजगारों के हितों का कोई विशेष ध्यान नहीं दिया गया है लखपति दीदी के नाम से इस देश की महिलाओं के साथ एक छलावा किया जा रहा है माननीय सभापति महोदय मेरा अंतिम मांग रही है मैं अब कुछ नहीं बोलूंगा भाषण आप हो सकता है किसी को दिक्कत हो जाए मेरी मांग यही है मूल रूप से कि आदिवासी बाहुल्य क्षेत्र के अंदर शिक्षा व्यवस्था स्वास्थ्य व्यवस्था पे सरकार विशेष ध्यान दे माही और कड़ना बड़ा प्रोजेक्ट है इस प्रोजेक्ट से बृहद सिंचाई परियोजना और जो जल जंगल जमीन में आदिवासी जो हजारों सालों से रह रहा है उसके पास कागज नहीं है कागजी अधिकार नहीं है अब मैडम एक बात समझनी पड़ेगी मैडम इस बात को समझना पड़ेगा कि कागज कब जाएगा जब एजुकेशन जाएगा तो कागज जाएगा हमने उनको एजुकेशन ही नहीं दिया है अब एजुकेशन ही नहीं दिया तो वो कागज कैसे जाए उनके पास कागज नहीं है दैट मीन्स बे हाग्रायाव थाग्रा रायजोफोरनाव हानि पट्टा गैया मोनाखै राजस्थान गभर्नमेन्टआ होआखै ओके 55.69% रिजेक्शन जायो राजस्थानाव ओंखायनो पट्टा मोनाखै ओके
बिथाङा राजस्थाननि सासे एमपि लकसभायाव मिस्टार राजकुमार रड सासे ट्राइबेल एमपि very strong MP I would say. नै दाख्लैसो 12 फेब्रुवारि 2026 आव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्ता बिस्वा शर्मा बिथाङा मोनसे टुइट खालामदों very interesting tweet about this हाग्रानि हा बिथाङा लिरदों putting things in perspective for people who are not aware of the scale of crisis we have been सिगांनि कंग्रेस सरकारनिफ्राय जों मोनबोनाय खैफोदनि बिबांखौ मिथिया बिसोरनि थाखाय बाथ्राफोरखौ नोजोर होनानै बुंनो हायो 2676 बर्ग किलोमीटर हाग्रानि हा जाय ओनसोला दिल्लीनिफ्राय 2 गुन बांसिन देरसिन जादों आयेननि बेरेखायै आवग्रिनानै दं गोसोआव लाखि बीजेपी फर आसाम बेखौ थि खालामनो खामानि मावगासिनो दं All these are fine, sir. What about tribal balance block? Tribal balance block निफ्राय माब्ला होखारगोन ना होखारनाय नङा नामा रोखा बुंनानै फोरमायनो हागोन नामा होखारगोन एबा होखारा दिनै एसेनोसै FRA 2006 नि सोमोन्दै नोंथाङा मा सानो आसामाव मोजाङै इमप्लिमेन्टेसन जादोंना जायाखै बेलाय कमेन्ट सेक्सनाव लिरदो Thanks for watching. I'll see you again in the next video. Until then, take care. Bye.